namna nini wan song mung no chung go we khlai na nini nga har mung go chung sa sa so bing nini shu mai rong no chung thang na ren na yak bai ya ro mun bak sa kle han chani phan bai bak sa kle han sa khorang ti shanai han sa ya pri she lai nai bin salama o him nai han sa ke Bubagani Lamao Hansani Jobao Bubagani Lamao Hansani Jobao Nini makoli matu Kini kakelam itu Magenang tanggelam Nini matu Nini makoli matu Kini kakelam itu Magenang tanggelam Nini matu Pasal borok thansa ni kok saja khai ke kabang mane busia hai ke kok sanai tongu edisi wo borok power phai khai ke thansa mi joto jati upojati khainai hnoi sanai rok tongu hani bangui जों महाराजानि खुक्ति खोनालायनाय जों तो जेफ्रो साइ tongu महाराजा जेफ्रो साइ tongu हाफानो अरनि आमसाइनि लुकुरक बाय मालायै साफायनाय एडिसि मीन्स तिप्रासारावनि बागैसि एडिसि खंकाय जागमानिसि तिप्रासारावनि बागैसि इंगे अर जागा बै सानाय रक साइ tongu एडिसि हांगे जतनि बाङै सेनानाय जतनि बाङै सेनाखे तो जों कमायसि मापायनाय जेफ्रोसिनि एडिसि मुभमेन्ट खायनाय रक तिप्रासानि बागै सिमिसि खंकाय गलाङो इंगे बनचिनि तिप्रासाराव गोबां मानो ताबकफोरनो साइमायाखै एडिसिनि मर्म जों एडिसिनो प्रोटेक्शन खायनि नांनाय चिनि लैंड न जों प्रोटेक्शन खायनि नांनाय तानिखे जों जतनो साइमाव चिनि लैंड कमाय थांखांखे चिनि हा कमाय थांखांखे बनो जों ते कि फिलै माया जेमन ताबक जों एग्जांपल नगो चिनि आगिनि राज शासन राजारनि शासन बांग्लादेश चट्टग्राम ढाका पर्यन्त चिनि हा दंमानि फियाबा विभिन्न कारणे चिनि हा थाङै पाहे इंगे ताबक जों कि फिल माया दङ बनि बां जों ता ग्रेटर तिप्रालेन डिमान्ड खाइमा दङ ओंखांखे चिनि अरनि तैनानि आमसाइनि हा गरजि आमसाइनि हा जदि कमाय थांखांखे अमते कि फिल मायांनाय हानि बां जों जरा दंसनि जत साग बाक्सा खा बाक्सा खलायबै चिनि सबानाते बिसं क्राक खायनि नांनाय बनि बाङैनि चिनि महाराजा खना फायबै लुकुरावै मालायबै जतनो सावै मेसेज रय गलां फायनाय इंगे आमसाइनि लुकुरावना आं कबंनि मुसुबो फायदे जों अजराव थानसा खलायबै खा बाक्सा खलायबै तैनानि मैदाननि सिमि जों फुनौगिर लायनाय जे चिनि तिप्रासानि अधिकारनि बागै तिप्रासा तेबो आगिनि से स्ट्रंग के फाइट खायनायनि रेडी अ जिनिसता जों खोना फुनौर लायनाय हामबाय हामबाय